खुलुमबाय आं नोंथांमोननि सेराव मोनसे ब्लग लाना फैलायबाय। दिनैनि ब्लगानो जाहैगोन जोंहा बाक्सानिफ्राय खुरमा फैदों आरोखि। खुरमा माने जोंहानि आनैनि फिसाजो आरो बिनिनो फिसाय बा गुमै जायो। आनैनि फिसाजो नालाय जों बिब' जाबाय आरो बिनिनो फिसायखौ जों बिगुमै जायो। आरो लोगोसे बिनिनो फिसालाफोर सानै आरो फिसौलाफोर सानै बिसोरो आलासि जाफैदों आरोखि। आं बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानलायबायगासिनो। माबानिफ्राय फैदों आरोखि सालबारि, नोंथांमोनहाथ' मिथिगौ सालबारि माबा बाक्सा गोलैयो। बिनिफ्राय फैदों आरोखि। जोंहा आनैया बेयावमोन आरो दा गैला आनैमोना, दा गथ' गथायफ्रा दङसै। जेनेबा आनैनि फिसाजो दं, फिसालाफोर दं, बिदि आरो बेयाव सालबारियावनो। दा बिसोरखौ नोंथांमोना एसे शेयार खालामनो सानलायबाय। गोबाव समनि उनावहाय माने जाहानाव आलासि जानो फैदों आरोखि। बेनिखायनो नोंथांमोना आङो बेखौनो एसे शेयार खालामनो सानलायबाय, एसे मेम'रि जानानै थाथोंसै बिदि होननानै आङो दिनैहाय बे ब्लगखौ लाबोनाय जाबाय गाइसमोन, गाज्रि दामोन। गाइस মোৰ যিমানখিনি লগ বন্ধু আছে মোৰ ইউটিউবৰ, আজি মই এটা ব্লগ লৈ আহিছোঁ। এইটো ব্লগটো হ'ব আমাৰ কি বুলি কয় সেইটো, মোৰ দেউতাৰ বাইদেউটো কি হ'ব সেইটো, আমাৰ দেউতাৰ বাইদেউটো হ'ল মামীৰ ছোৱালী আৰকি। এইটো মামীৰ ছোৱালী আহিছে। তাৰপিছত একেদৰে গিৰিয়াক আমাৰ ভিনী লাগে। তাৰপিছত ইহঁতৰ ল'ৰা দুটা, তাৰপিছত বোৱাৰী, তাৰপিছত নাতি পুতি দুটা আহিছে আৰকি। বহুত দিনৰ পিছত আজি আহিছে। অলপ মেমৰি হৈ থাকক, অলপমান হিষ্ট্ৰী হৈ থাকক, সেইটোৱে মই অলপমান হেৰি কৰি ৰাখিলোঁ। চবকে দেখাম বুলি মই হেৰি কৰিলোঁ দেই, বেয়া চেয়া নাপাবি। সেইটোকে মই দেখাব বিচাৰিলোঁ। ঠিক আছে, শেষতলৈকে আপোনালোকে চাই যাব বুলি মই আশা কৰিলোঁ। থেংক ইউ। Jatuh. Very tasty, na? Ani? Jatuh nih. Namखौ बावफिनबाय आं दे खोन्थाफिनदो। अर्चना बसुमतारी। मोजां खोन्थानांगौ। आगैनिया मा बिर? कबिर। गुड। कबिर बसुमतारी। बाबा नालाय? मामाना? ओमफ्राय नोंलाय मा क्लासाव फरायो? क्लास 2 आव। मा स्कुलाव? बे मास मोननै देरसिन बेहा बिदा लिंनो थाखाय सोमोन्दो लानो आन्था। मानसियाथ' थैखायो नालाय। मेम'रि जानानै थाथोंसै, बिसोरबो नायथों देनां। जानांगौ मुलिबो जादेरनांगौ। आब' जाथार मोनसे जा दे, बिहामजोआबो जा। नों जाया आब' बियो कबिर।
कबीर बसुमतारी जाखानोसै बिद' खाना खाना अर्चना कहाँ है फोटो खींचना है तुमको अबे तुमको फोटो खींचना है ये ना हो माथो ना आखाइ खिंचाबाय ना हो ए गावहा बिराद दुगिद्रायलै